क्या बोला तूने? Quiero dar mucho Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायबावलायबाय। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो गाइसमोन। दा भिडिअ'खौ स्टार्ट बानायसै। नै जाहांबाय। दाबो सावनाया जासिगोन आरो। सोर सोर जायो खोन्थाहरदो नै। सेप्ता मा मोनजागोन बेयावलाय? खै थाखा लानाय बायदि मोनदों? 이 셉다 때 칭찬을 라치아리기 아니 제가 타고 서 이들면 나오 살아 나자이만 이니 우려 하 하이 아치가 좀 가야 돼 아치가 좀 가야 돼 에양 밤님 맛을 क्या बोला तूने? 밤님 맛을 दाउआ ओरैबायदि गोथाव जासिगोन आरोना जोङो नोंथांमोना लुगैनाङा सेलायबासो मोजां जागौमोन नामा सेलायदो गाङाबो नोंसोरो खुना जायोना सावफ्रामना जायो खोन्थाहरदो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर बाजै आदाफोर खुना जायामोन नाथाय खुनांबाय आगै आब'मोन गथ' आगै आब' मोनाबिलि सान हाबांनाया Super. Goda-godaya नै ओमफ्राय बेसेबा गिदिर दाउआ ओमफ्राय बेसेबा फिसा सिखांबौआ दाउआ गोदोनायानो जा गोलावखाने आंनो एवगोन बेखौ रावखौबो एवनो होआ फिसाजोआबो जाया बिमायाबो जाखाया 시켜먹어라 누구든 자고는 cái khẩu vui rè đi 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 rồi nữa 나오미도 그 피샤피샤 쓰거든 내가 그 나는 피샤 요래 A few moments later. 한국 되는 거
फाइनालि गायसिनो karet ke apa dawan itu lebih itu nanti sih ada pun ada itu kayak sih ada sana itu sederhana boga itu aja nah ini bulan sih sini ini kayak tuh ya क्यों क्यों अबे साले जो माफ करना मैं जो कभी क्या बना Cô pha mari. Tan lah bang ya. Kero dah muslah sih sama. Sekarang. Ini lagi berhal juga baik. Ini kaya ni sanggrea. dan dari kita orang kampung sini Untuk saya tu sangat. saya मैसो जाया बोरमा जाया आरो बुहुद दंबावो जायो आं आखाइमोन जाजोबबाय मस्ला मस्लि बानलु सानलु होजोबबाय खारैया गोबाथारना ओंखायनो दसे दसे खामथाबनो नागिरो Iya kan ini? Dan aku pun mampu membeli. Kita tahu sih, kan sih orang ini. Guys, menang hang gawe. Ah, ursa lah kan pilih. Mumbai nih, Rachel. भिडियोखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जानोसै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुड नाइट लोगोफोर